खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिआर नाङैनो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङा उदां एबा जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनाय बाथ्राखौ लानानै गोबां सरसा एबा सावरायनाया सोलिगासिनो दं आरो बे समावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा माखासे मानि गोख्रों बाथ्रा फोरमायदों आरो बे गोख्रों बाथ्रायानो जाहैबाय गोरोबथा जाब्लानो सासे कनभिक्टेड जाखानाय सुबुंखौ जेलनिफ्राय उदां खालामनो हाया पलिटिकेलि बेफोर खामानिखौ मावनो हाया होननानै गोख्रों बाथ्रा फोरमायदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जेराव रन्जन दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैनायनि बाथ्राया रायजो नाङैनो बिखायाव एबा गोसो सिंनिफ्राय गोबां मानि आरज गाबदों उदां अख्राङाव फैनो थाखाय एबा उदां अख्राङाव लाबोनो थाखाय गोबां रायजो राजाफोरा आरज गाबनायनि बाथ्रा फोरमायदों लोगोसे बारग' एनडिबि बिथांमोना प्रेस रिलिजबो फोसावदों जेराव गाबोन बेलनि थाखाय एबा इन्टारिम बेलनि थाखाय हियारिं दं बे इन्टारिम बेलनि थाखाय हियारिंनि थाखाय रायजो राजाफोरखौ आरज गाबनो होदों बिथांनि मुङै जाहाथे रन्जन दैमारिया इन्टारिम बेल मोननो हायो बेखौ लानानै आरज गाबनायनि खावलायदों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा मोनाबिलि समाव टर्च लाइट लानानै मम बाथि लानानै आरज गाबदों दे उदां अख्राङाव जाहाथे बारग' एनडिबि बिथांमोना जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हायो बेखौ आरज गाबदों बे समावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायदों रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बिटिआर सरकारा इसिङारियै बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफोरखौ आबुङै मदद होदों जेराव बारग' एनडिबिफोरा गोबां मानि खामानि मावगासिनो दं बे खामानियाव रांनि गोनांथि रांखावरिनि गोनांथि जानायखौ बिटिआर सरकारानो इसिङारियै हरनाय जादों होननानै बे समाव खेंफोरथि होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां मानि बारग' एनडिबि बिथांमोना जेल जानानै दङ एबा जिउ जोबजासिम जेलनि साजा फोसावजानानै दोनदों बेखौ लानानै गोबां मानि खामानि मावदों आरो बे गोबां मानि खामानि मावनायाव जाबायदि रांखावरिनि गोनांथि जायो बे रांखावरि गोनांथि जानायखौ बिटिआर सरकारनिफ्रायनो टटेलि मदद होनाय जादों इसिङारिजों होननानै खेंफोरथि होदों बे समाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायबावदों रन्जन दैमारिनि बाथ्राखौ लानानै फोरमायबावदोंदि बिटिआर गोजोन गोरोबथा जाब्लानो जे कनभिक्टेड जाखानाय सासे सुबुङा जेलनिफ्राय उदां जागोन एबा उदां खालामनो हागोन बे नङा बेखौ आयेननि मदद लानानैसो दिहुननांगोन होननानै बाथ्रा फोरमायदों दानिया बिदिब्ला फैदो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रन्जन दैमारिनि बाथ्राखौ लानानै माबायदि फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि ओरैनो कर्टनि जिथु माबा गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखौ बिथाङा गनांगौमोन खिन्थु एग्रिमेन्ट जाबानो सासे कनभिक्टेड मानसिखौ इजि दिहुननो हाया आरो बे जिहेतु ल'नि लामाजों थांगोन बेखौ पलिटिकेलि हेन्डेल खालामनो हाया दिनै सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो चिफ मिनिस्टारा बुंबाबो बिथांखौ हगारदो होननांबाबो कर्टआ बेखौ मानिनो हाया बेनिखायनो कर्टनि खामानिखौ बोस्रांनो कर्टनि हेफाजाब लानांगोन आरो बेबायदि हिसाबै रन्जन दैमारिया जिथु कनभिक्टेड जानाय बिथांखौ जों दिहुननो थाखाय जेलनिफ्राय दिहुननायनि जि बेबस्था बेखौ ओरैनो कर्टनि जिथु माबा गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखौ बिथाङा गनांगौमोन खिन्थु एग्रिमेन्ट जाबानो सासे कनभिक्टेड मानसिखौ इजि दिहुननो हाया आरो बे जिहेतु ल'नि लामाजों थांगोन बेखौ पलिटिकेलि हेन्डेल खालामनो हाया दिनै सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो चिफ मिनिस्टारा बुंबाबो बिथांखौ हगारदो होननांबाबो कर्टआ बेखौ मानिनो हाया बेनिखायनो कर्टनि खामानिखौ बोस्रांनो कर्टनि हेफाजाब लानांगोन आरो बेबायदि हिसाबै रन्जन दैमारिया जिथु कनभिक्टेड जानाय बिथांखौ जों दिहुननो थाखाय जेलनिफ्राय दिहुननायनि जि बेबस्था बेखौ